संसार जानायनि खोथा दं नालाय थ' लोगोफोर सोरबाफोर गय गायनो दंबा गय फुलि नांगौबा आरोना ओरै आदर्श एरियानि माजबाट एरियानि लांफैनो हागोन जाहानाव ओमफ्राय रायज्लायनानै दामखौ मिलायगोन आरोना नै गय फुलि बिराद दङ 1000सेसोनि बारा जागोन आरोना गय फुलिया फाननो नागिरदों सोरबाफोर कन्टेक्ट खालामबानो जाबाय गाहायाव इन्सटाग्रामनि आइडि होनाय दङ इन्सटाग्रामाव माबाबानो जाबाय ओरैजाय गासिबो दंजोबो आरोना गय फुलिया ओरैबो ओरै गय फुलि गोजा फाननांगौ दं बेखौ हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर दायो आङो न'नि बारियाव दंफैयो आरोना हादानाव हा लानाय दं नालाय जोंहाबो बेहाय दंफैयो आङो ओमफ्राय लोगोफोर सोरबाफोर बारि गायनोब्ला आरोना गय बिफां गायनोब्ला नोंथांमोननो गय फुलि दंफां नांगौ जादोंब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय आङो डिसक्रिपसनाव आंनि इन्स्टानि लिंक होनानै दोनदों इन्सटाग्रामनि बेवहाय आङो नाम्बारखौ हरनाय जागोन इन्स्टायाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय सोर गायनो गोसो दङ गय फुलि गायनो सोरबा बारि बानायनो गोसो दंब्ला ओमफ्राय माखासे गया बांद्राय जाबाय आरोना बेखायनो आङो फाननो नागिरदों गय फुलिखौ ओमफ्राय आं दा बारिखौ नायफैदों आरोना बिराद डिस्टार्ब थाम्फैफ्रा ओमफ्राय बेनो आरोना लोगोफोर सोरबाफोर गायनो गोसो गुदुं जानानै दंब्ला बारि खालामनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय गय फुलि बिराद बुरजा दङ जाहानाव बिदिनो 1000सेनि बारगोन आरोना गय फुलिया 1000सेनि बारा दङ सोरबाफोर गायनो गोसोथारब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय दामखौ मिलायनानै माबागोन आरोना बिदिनो मिलायनानै हरगोन ओमफ्राय आं दा बारियावसो दंफैयो लोगोफोर दाखालि मुलि सारदोंमोन एसे रानजोब्बाय हाग्राया आरो सारबावनांगौ दङ ओरैजाय बिराद गुवार दंबावो सारबावनांगौ बे सेस सिफायलाजोब्बाय नै मोसौफ्रा बिथिंजाय बारि दुमबावनांगौ बारि दुमनो मोनाखै टाइमानो हास्लाबा बिथिंसो बारि बानायना बिथिंसो बानायनो जादों दायो न'आवबो बारि बानायनांगौ जादों लबाराबो आथा फसर नांसिगौ टाइमखौनो मोनाखै बबेथिं मावथ'नो जादों आरोना लोगोफोर खामानिखौनो भिडिअबो बानायनांगौ खामानिबो मावनांगौ हेन थेन हास्लाबाखै आरोना लोगोफोर हाजिरा लानानैसो मावनांसिगोन बायदि मोनबाय आङो माबायदि अफुंजोबोन नामा ना मोनगोन ना इहाय नैबेहाय ना जमा जानानै थाबाय खोमा इहाय फुख्रियाव फुख्रि आलि खोदों आरोना नामा जावजोब जायो जावनो खै थाखा गिसिखादों नामा ओइ हिनजाव लाना मादि मोनदों देरबायना नाया बिनिया साराखैदां माथो खनसेबो खेबसेनो लांना फानहैजोबबासो फोराननानै बेहायबो नाया गोगोम थासिगोन इहायबो खिन्थु इहाय ना मागुरफोर थानो हागौ फुराना देब्रा मोननैसो डाइलग होदो मा डाइलग होलाबाय थानांगौ जाखो दारमासनि हिनजावखौ बोरै लानाय नोङो आया हिनजाव लाना बोरै मोनखो बै कमेन्ट माखासे भिडिअ नायग्राफ्रा सोंगोन ना खोन्थादोब्रा एसे बेफोरखौ लोगोफोर बेनो आरोना नोंथांमोना जाय गोसो गुदुं दंथारो कन्टेक्ट खालामदो थाबैनो दा बे सिजोनावनो गायनांगौ आरोना गया नङाब्ला बांद्राय बोथोरा अखा हाबाय थायोब्ला गया थांनो नागिरा दाबायदि समाव मोजां आरोना गायनो थाब कन्टेक्ट खालामदो डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन आं दायो बारियावसो दंफैयो लोगोफोर नै एसे बारिखौ नायदिंनि आङो मा अबस्था जानानै दङ दे लोगोफोर बाय